morning friends, welcome back to my YouTube channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आसा खालामबाय दि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामगोन होननानै दिनैनि भिडिअआव एसे गुबुन रोखोमनि भिडिअ नोंथांमोना बिदिबा दे नायलांदोल' भिडिअ बेनोदि थारमाने दाउला गन्दा बायनानै लाबोदोंमोन बाजारनिफ्राय बेनो आरो दिनैनि खाजाया दानिया गोदाखांबाय नै संनोसै दानिया नोंथांमोना नायलांबायल' थादो भिडिअखौ बे जाहैबाय जारि आरो जोग्लावरि लगायनाय बिसोरो सिजेब जेब जानोसैलै बानलु ज्रोम होनानै थावा दुंबायलै नै सामब्राम होनसै दानिया होबाय नै सामब्राम गुफुर दङ हाइजें दं आरो मस्ला मस्लि दङ बेवहाय एसे ज्रोम जानोसैलै दिनै जारुवा मुलिबो होबावबाय एसे स्रां थांथोंसै बरिया गोदौखाबाय नै पुरा ग्लब ग्लब गोदौखाबाय भेरि नाइस वाव आई लाइक इट नै जोंना दा बानलु बिदैया रेडि जाबाय दा जानोसै जों पुरा बानलु फिसा होफबनानैसो संखानाय जारुवा थारुवा होजोबनाय एसे स्रां मोननायनि होख्लायनोसै दानिया जानाया ओंखामाबो नै लाबोखाबाय दिनै थिगसे जागोनलै खिन्थु दे बिदिबा नोंथांमोन जागोनसैलै